रंगिला क्लास्टारनि जितु उइभार्सफोर बेनिफिसारिसफोर बिसोर खोब इन्टारेस्टेड बिसोर फैबाय थानाय समावहाय माने दानो हागोन आरो दागोन होननानै बिथांमोना खोथा होदों आरो आंबो दिनै खोथा होदों बे बड'लेण्ड हेन्डलुम मिशनखौ जेरैखि जाया साक्सेस खालामथारनांगौनि सार्थआव माबा मोनसे जुदि मावबावनांगौ दङब्ला बेयाव माबा मोनसे खहा दङब्ला माबा मोनसे बाखि दंबावोब्ला जों बेखौ थाबैनो मावफुंनानै होगोन होननानै अलरेडि खोथा होदों आरो गमामायैनो बे बड'लेण्ड हेन्डलुम मिशना माने BTR सरकारनि मोनसे बिराद गिदिर ग्रेट साक्सेस मिशन होननानै बुंनो नागिरदों BTRनि चिफ मानगोनां प्रमद बर' दैदेननाय सरकार बे सरकारा सारा BTR ओनसोलनि आइजोफोरखौ दानाय लुनायाव साखा फारा खालामनो थाखाय एखेबारे बिजनेस सिस्टेमाव खालामनो थाखाय बे बड'लेण्ड हेन्डलुम मिशन नामनि मोनसे लन्च खालामनाय जादोंमोन दा बड'लेण्ड हेन्डलुम मिशन नामैनो दिनैहाय बे भैरबकुन्द BTC कन्स्टिटिउन्सियाव बे रंगिला हेन्डलुम क्लास्टाराव दिनैहाय जों माखासे माने दानाय लुनाय आगजु जेरै फ्रेमलुम जेकार्ड रासो तातसाल गोबां आइटेम्स जों दिनैहाय माने जिहेतु क्लास्टाराव दाजोबनो हाया क्लास्टाराव न'आ फिसा जादों बेखायनो बे ग्रुप बाय ग्रुप गामि गामि एबा न' लांनानै दाहैनो थाखाय दिनै माखासे एसेसरिसफोरखौ जों डिस्ट्रिबिउसन खालामनाय जाबाय आरोखि बेयाव आङो मोनथिदों माने फैनानै बिनि जितु रंगिला क्लास्टारनि जितु उइभार्सफोर बेनिफिसारिसफोर बिसोर खोब इन्टारेस्टेड बिसोर फैबाय थानाय समावहाय माने दानो हागोन आरो दागोन होननानै बिथांमोना खोथा होदों आरो आंबो दिनै खोथा होदों बे बड'लेण्ड हेन्डलुम मिशनखौ जेरैखि जाया साक्सेस खालामथारनांगौनि सार्थआव माबा मोनसे जुदि मावबावनांगौ दङब्ला बेयाव माबा मोनसे खहा दङब्ला माबा मोनसे बाखि दंबावोब्ला जों बेखौ थाबैनो मावफुंनानै होगोन होननानै अलरेडि खोथा होदों आरो गमामायैनो बे बड'लेण्ड हेन्डलुम मिशना माने BTR सरकारनि मोनसे बिराद गिदिर ग्रेट साक्सेस मिशन होननानै बुंनो नागिरदों बिनि गेजेरजों गामि गामियावबो दानाय लुनाय जोङो रेसिडेन्सियेल नन रेसिडेन्सियेल जोङो अलरेडि ट्रेनिं होगासिनो दं जोंनियाव गोबां ट्रेनिं अलरेडि पास जाबाय बे ट्रेनिं पास जानायफोरखौ जोङो माने ट्रेनिं होनो थाखाय दिनै गामि गामि मानसि फाथाहरदों आनकि बे रंगिला क्लास्टारखौ माने एखेबारे आराम्भनिफ्राय जोबजासिम नायनो थाखाय सासे रिसर्स पार्सन जोङो सरकारनिफ्राय जोङो दरमा होनानै सासे दोनहरदों बियो एखेबारे नायबाय थागोन आरोखि टाइम टु टाइम नायगोन बबे बुस्थुखौ रोङाखै बबे बुस्थुखौ फोरोंनांगौ बेखौ नो थाखाय जों दोनखाबाय जास्ट स्टार्ट जादों बेयो दिनैनि दिनावहाय बांद्राय बिदि प्रडाक्ट दिहुननो हायाखै जास्ट स्टार्ट जाबाय आरो जिहेथु जोङो बिथांमोननो खुन्दुं हराखै दा खुन्दुं बायनो थाखाय जोङो वार्किं केपिटेल जों 6.5 लाख थाखा हेन्डलुम मिशननिफ्राय अलरेडि बिसिनि एकाउन्टाव ट्रेन्सफार खालामनानै होबाय बे थाखाखौ दिहुननानै बिथांमोना खुन्दुंखौ बायनानै जिखौ दाबानो आराम्भ जाबाय थेंक इउ मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बरंगाजुलिनि पिपल हलियाव लानानै फैदों नोंथांमोननो लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्ट नोंथांमोना बे लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टखौ तामुलपुर रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि आगदा आरो अदालगुरि रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि सिगाङाव आगसिथिंजाय मोननो हागोन लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टआ नोंथांमोननो गोसोबायदि सुबिदा खालामनानै होनाय जादों नोंथांमोना बे लेब्रा रिजर्टआव बर'नि गासै जाग्रा जामुंखौनो मोननो हानायजों लोगोसे बेवहाय नोंथांनि सुबिदा बायदि अर्डार खालामनानै जानो हागोन जुदि नोंथांमोना तामुलपुरनिफ्राय अदालगुरिसिम थांनाय समाव ओंखामजों लोगोसे बायदिसिना जालांनो गोसो दंब्ला नैबे 8638879656 जानबुं नम्बराव कल खालामनानै सिगांग्रो अर्डार खालामहरनो हागोन